साफ्रोमबोनि मिडिया नोंथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिबाय। बे समाव जोङो जोंनि NSUI नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डिया बेनिफ्राय जोङो मोनसे कमिटि दादों नैबे जों डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय। जोङो बे कमिटिखौ दानायनि जाहोना गोबां जाहोन दङ, जेरै जोंनि स्टुडेन्ट इउनियननि गेजेराव स्टुडेन्टफोरनि गेजेराव फरायसाफोरनि गेजेरावहाय गोबां माखासे जेंना जेंसिफोरखौ जों नुदों। बे जेंनाफोरा जोंनि हारिनि थाखायल' नङा, गोबां जेसेबांनाखि जोंनि स्टेट लेभेल बा जोंनि हादरावहाय गोबां जेसेबां जाथायफोर जालांदों, जेरै फरायनायनि सोमोन्दै बा जोंना साफ्रोमबो जेसेबां जोंना फरायसा गथ'फोर दङ, जायफोर फरायसाफोरा दिनै न'खरफ्राव जेनेबा रांखान्थिनि जेंनाजों जुजिनांदों, बैफोरबायदि फरायसाफोरखौ जोङो सिगांबो जोंनि बे थांखिजों जोङो मोनसे मोजांनि लामाजों जोङो दैदेनलांनो थाखाय जोङो आखायाव लादों आरोखि। दा जोङो जेसेबां हायो एसेबां जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो जोंनि बे जोङो मोनफ्रोमबो हारि हारिसानि जेसेबांनाखि फरायसा गथ'फोर दं बेखौ जोङो आखायाव लानानै जों जे दैदेनलांगोन, बे मोनसे सानस्रि मिजिं आरो थांखिखौ लानानै जोङो आगान सुरलांगोन। बे थांखि बायदियै जोङो आसा खालामो जोंनि सानस्रिजों जोंनि मोजां मावलांनायजों जों सानसे समाव जोङो जाफुंसारहैगोन। बेखौ जों नैबे माने नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डिया बे मोनसे कमिटिनिफ्राय जोङो मिजिंथियो। नोंथांमोननि बे कमिटिया कंग्रेस स्टुडेन्ट इउनियन, दा जोङो कंग्रेस पार्टिनि स्टुडेन्ट विं हिसाबै जोङो कंग्रेस पार्टिनि आइडिय'लजि बे आइडिय'लजि बायदिनो जोङो खामानि मावलांगोन। दा जोङो बे स्टुडेन्ट विंआ जों जेब्लायबो जोङो कंग्रेस पार्टिखौ जोङो सापर्ट खालामगोन, मानो होनबा बिनि आइडिय'लजि बायदि जोङो मावलांगोन। आरो साफ्रोमबो जोङो स्टुडेन्ट इउनियननि जानानै जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो साफ्रोमबो हारि हारिसानि फरायसाफोरखौ जोङो जौगाखांनायाव जों हेफाजाब होगोन, जेसेबां हायो जों एसेबां। जोंथ' राजखान्थियाव थानाय नङा, जा जोंनि लोब्बाया जोंहा राजखान्थियाव गैया। जोंनि मेइन फकासआ जागोन जोङो स्टुडेन्ट इउनियननि जोङो सोद्रोमाफोर हिसाबै जोङो जेसेबां हायो जोंनि मावनांगौखौ जोङो स्टुडेन्टफोरनि थाखाय साबजाथावनि थाखाय बा मोजांनि थाखाय जेसेबां जोङो फरायसाफोरखौ जोङो जोंनि जौगाखांनायनि लामाजों जों दैदेनलांनो हायो, बे फारसे जोङो आगान सुरलांगोन। दा जोङो डाइरेक्टलि जोङो बा जोङो इनडाइरेक्टलि जोङो पलिटिक्सनि फारसे जों आगान होनाय नङा जेबो। डिस्ट्रिक्ट लेभेलाव दङ दा जोङो। बेखौ फरायनायनि थांखि दं नामा नोंथाङा कलेज लेभेल? दाथ' जोङो स्टुडेन्ट इउनियननि हिसाबैहाय जोङो जोंनि जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ, फरायसाफोर दं, दा साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो मोजांनि फारसे जोङो दैदेनलांगोन। दा बेखौ फरायनायनिथ' जोङो थांखिया दङ। जोंनि जेसेबांनाखि प्रब्लेमफोरा फैयो, बै प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामनायनि थाखाय जों नाजागोन। जोंनि थांखि बायदियै जों आसा खालामो बेखौ। मिडिया नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। दिनै जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस हिसाबै जोङो दिनै नैबे क'क्राझारनि कंग्रेस भवनाव जोङो NSUI आफादखौ जों दिनै दाफुंना लाबाय। जोंनि दिनैनि बे आफाद दाफुंनायावनो जों नुजाफैदोंमोन APCC स्प'कपारसन गर्जन मुसाहारि सार आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ कंग्रेस कमिटियाव थानाय गोबां बिबानगिरिफ्रा जों दिनै बाहागो लाफैनानै बिथांमोननि सुबुरुन होनायजोंनो दिनै जों NSUI स्टुडेन्ट इउनियनखौ जों दिनै दाफुंना लाबाय। दिनै जों बे स्टुडेन्ट इउनियन दाफुंना लानायाव जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोननो हाबाय खाम्फा ब्रह्म आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो बोहिलां नार्जारि आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मनेस्वर नार्जारि, जोङो बिथांमोनखौ मोननो हाबाय। आसा खालामो फैबाय थानाय समाव बिथांमोना NSUI नि आइडिय'लजिखौ लानानै मोजां खामानि मावलांगोनखौ आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।